बेबो थागोन बेबो गारजाया गोसो सिङाव बे सोमजिनाय बुस्थु नालाय मैखुन बायदि बेरखां खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेरेफुंजानि खुलुमहरनाय थाग्रोबाय दिनैनि भिडिअ'आनो जाबाय बिथां फैला बरगयारी सारा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बागै एबा फरायनायनि बागै माबायदि मोजां पइन्ट लाबोदों बा मोजां पइन्टनि बागै बुंदों। आच्छा थौदो बिदिब्ला खोनासंदोनि लोगोफोर। बेनि आगोलावनो नोंथांमोननिसिम आंनि मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होयो। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आं गिबियावनो आरज गाबनाय थाबाय। थौदो बिदिबा लोगोफोर नायलांदो। थांबोयो बे माइ जिगाब फबना दोनना गुसु गरम जाबा बेखौ होबथा जाया मिथिबाय आरो बेखौ होबथानांगौबा बिखा संफ्ल'खौनो हाफ्ल'नानै फिनजाब गारबोनांगोन होमबासो गोसथोलायनाया जोबगोन। गोसथोलायनायाबो थागोन नोंखौ आरामै जाहोनो थाखाय आङो ओरै थोरै जागोन नोंखौ गारियाव आं थिखांगोन बोसोर मोनफैबा बोसोर गोदानाव नोंखौ थाइलेण्डआव लानानै थांगोन दार्जिलिंआव लानानै थांगोन सिक्किमाव लानानै थांगोन नोङो बिल्डिं सिङाव एसियाव उन्दुनानै थानांगोन बेखौथ' सिन्था खालामनाय जोङो मा जोंनिया नोंखौ मोनब्ला माइरं सेरसेखौबाबो 10 दिन जागोन नोंखौल' नांगौ बेलेगखौ नाङा नङा होमबा दा बे बुस्थुखौ गारनांगोन मिथिबाय आरो ओंखायनो सिख्लाफ्रा बुंनांगौ बिसोरखौ नोंसिनावथ' दंखायो र' 50 जरासोआ मिथिखागौ आं बुंनांगोन नोंसोरो आंखौ लांनोबा नोङो प्रफेसार जानांगोनहाय नब रिजाय आंखौ लांनोबा नोङो एडभकेट जानांगोनहाय नोङो नाङा नङाबा आं थांनाय नङा मा साख्रि मोनस्लाबि फरायसा बेयावनो माना लांफैगोन नोंहालाय आमोखायाबो फन हरबाय थायो दे बिदिनो थांगोन आं बारा बिबो पास जास्लाबासै जेबो जास्लाबासै फैदोलै फैदो लाना थांबाय मा जानो बेजों नङा होमबा आरो मा बुंबावो सिख्लाफ्रा नोंहा बाइक लाला नोंहा बाइक लाला मालाय सोदोमस्रियामबा गोसथोनायजों ओरैनो गेलेहैबाय थायो बाइकआव गाखोना बाइक लादोहाय थांबाय दा बाइक नांगौ बाइक थानाया गोसथोना सेंग्राफोर नोंसिनि बाइक बियो खारनानै बेबायदिनो आरोखि दा गोसथोनाया बाइकआव गाखोनो लुबैबाय थायोबा गारनोसै होनबाय थायोबा न'आव थांनानै ओंखायनो मा बुंहैबाय बिसोरो बाइक नांगौ मा होनदों बिमाया मा होनदों बाइक नांगौ मा बुङो खोनास्लाबा थारमाने बाइक नांगौ बाइक नांगौ बिमाया लासै नेसिगोन आरो माबाखौ बिफाखौ नै बिरखांनो बाइक नांगौनो मानो बाइक मोननो जाखो माथो मोननो जाखो मा माजों मोनदों स्निरा मानबा फिसालानो बायना होबाय होदो आरो गंसे हा बन्द होनानै बायनानै होबाय हा बन्द होनानै बायनानै होबाय दानिया बाइकआ 2.5 लाखनि जाहैबाय 8,000नि मबाइला बहा जानो ओंखायनो मबाइलाबो दाम गोसानि नांगौ जायो हायोब्ला आइफन बेखौबो बिलाइबाय हा बन्द होनानै बाइक बायनानै एसे आग्लायनाय दं 30,000 बेखौबो ब्लड लाना थांलायबाय मबाइलबो दामिकनि बाइकबो दामिकनि दानिया मा अरिजिनेल गोसथोलायनायखौ गारनानै एसे साबसिनासो गोसथोबावबाय बेखौ गोसथोनायनिफ्राय एसे साबसिनानो गोसथोबाय नालाय बेखौ जालदा गारनाय साबसिनखौ लानायाव होबाय बाइक आरो मबाइलनि पावार मिथिबाय लानानै गिदिंबाय थाबाय फरायनाया मा बेजों सोमोन्दोआनो गैला
बबेयाव फुजा जादों बरबरियाव फुजाया सानबैसो एबार बाथौ फुरिनिया सानबैसो एबार जै दिन जादों ओइ दिनबो थाङो सानफ्रामबो 2:30 बाजिसिम थांनाङा नंगौना बै गोदो थांनानै गिदिंनानै मा सानफ्रामबो न'आव लायबाय थालायनांगौ हिनजावखौलाय लांखानोसैलै फारमाने सिन्ताया बारायलांलायबाय ओंखायनो मा ब्लड लानानै थांबाय आरो सानसेखालि जामाने सानसेखालि ब्लड लानानै थांबाय दाना हिनजावखौथ' माने सिथ्लायाव लांग्रोनो हाया जाहैबाय नोंसोरसो मिथिगोन लामायाव दोनबोयो एसे औवा सिङाव दोनबोनानै गावहा आइलै आइहिनजाव मा दासो आरो बबेनिफ्राय फैखो मा लाबोबायलै मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो लाबोबाय आरोलै मा लाबोनो नों मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो हिनजाव लाबोबायलै मा आयु हिनजाव लाबोबाय हिनजावालाय बहा दङ लाबोदों बिमाया साथि लानानै नायबाय ओरैजाय बबाव दं बबाव आयु माथो गोरलैथार बहानिफ्राय लाबोखो 10 बोसोरल' जादों लाना फैबाय बिफा बहा दं मा जादों नै लाबोबाय नोंसोरनो लाबोबाय मा लाबोदों हिनजाव लाबोबाय मा खुगायाब्ला हिनजाव लानानै फैबाय मा खालामगोन दा बाइक बायना होदोंमोन मबाइल बायना होदोंमोन फिसाज्लाया मोजां फरायसिगोन दे एबार गोसो होना फरायसिगोन दे एबार हरै हिनजावसो लानानै फैबाय हिनजाव लाबोबाय बैसोआ जायाखै एबसुफोरखौ नागिरलायबाय नङाबा सिरि सिरि बैसोखौ दोनखोमानानै हाबा जाबाय 6 मास जास्लाबैयावनो गारलायलायबाय फिसाइ थाखानायखौनो गोसोथोग्राबो दंलै आजिखालि बिराद ओंखायनो गारलायलायना आरो कलेजाव थांबावलायबाय वाइसो आरो गावनि क्लासमेटआनो बै गोदो ज' फरायजाबनायानो फिसाइ गारनायखौनो आरो गोसोथोलायबाय ओंखायनो फिसाइ गारनोबो गिला नंगौना समयसाफ्रा बिदिनो बाहायबोबाय दङ गोदो मामोन सोरजोंबा गोसोथोलायदों दंफां सिङाव रायलायदोंमोननो होननाय लोगो लोगो बेजों जुदि हाबा जायाब्ला बे हाबाखौनो जानो मोनामोन बे हिनजावा मिथिबाय दानिया मा फिसाइ गारलायनायनो गथ' सासे दंखायोनो होनबाबो सेंग्रा थेख्लाखा कलेजाव फरायनायानो हाबा खालामबावो ओंखायनो हिनजावफ्राबो दानिया गिलारि नंगौना दा जियानो जा आं बुंनो नागिरनाया नैबेसो जुदि गाबोन नोंसोरनि साननाय हनायफ्रा बेबायदि जायोब्ला नों मा मावनानै जागोन आं जे दहाय बुंबाय बेवहाय थानाय बांसिन फरायसाफोरनि बिमा बिफायानो आबाद मावनानै जाग्रा खामला मावनानै जाग्रा नङा दा नोङो हिनजावखौ लानानै थांबाय हाबा खालामहैबाय नों मा मावनानै जागोन दानिया मा मावनानै जागोन नोङो दानिया नोंनियाबो मा आल्टिमेटलि नोंनि नोमफाया मा मावनानै जादों बेखौनो जानांगोन नोंनि नोमफायाव 1 बिघा दंमोन नोंबो